हेलो लोगोफोर गिबियावनो आंनि बे बड' स्मार्ट टेक्नोलॉजी चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि गोदान भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट लोगोफोर। दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन जे नोंथाङा नोंथांनि चेनेला मनेटाइजेशन अन जाबायब्ला नोंथाङा मनेटाइजेशन एड्रेस भेरिफाई खालामखांनायनि उनाव पिन फैखांनायनि उनाव आरो जानो हागौ नोंथाङा मनेटाइजेशन जाखांनायनि उनाव पेमेन्टबो लागासिनो दं इउट्यूबनिफ्राय, नाथाय साडेनलि नोंथांनि एकाउन्टआ माबाफोर गड़बड़ जादोंब्ला नोंथाङा बे एकाउन्टखौ माबोरैहाय चेन्ज खालामगोन एबा नोंथाङा बे एकाउन्टखौ रिमुभ खालामनानै बोरैहाय गोदान बेंक एकाउन्ट साबमिट खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खिन्थागोन। बे भिडिअआ बैसोरनि थाखाय इम्पोर्टेन्ट जाय बिथांमोना इउट्यूबनिफ्राय पेमेन्ट मोननो थाखाय जोबोद गोब्राब जानानै दङ, जायनि थाखाय बिथांमोना जानो हागौ गुबुन बेंक एकाउन्ट डिटेलखौ साबमिट खालामनांगोन, नङाब्ला बे थाखानाय एकाउन्टआव जुदि फैसाया हल्ड जानानै दङब्ला आरो बेखौ बोरै रिमुभ खालामनानै गोदान बोरै एकाउन्टखौ साबमिट खालामगोन बे भिडिअखौ नोंथांमोना जोबोद नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ इम्पोर्टेन्ट। आरो जाय बिथांमोना मनेटाइजेशन अन जायाखै एबा मनेटाइजेशन जायाखैब्लाबो फिउचाराव बेफोरबायदि प्रब्लेमखौ सल्व खालामनो हागोन इजिलि गोरलैयैनो। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। अब्ला नायलांदो भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम। फार्स्टआवनो आं गुगल एडसेन्सखौ बेहाय अपेन खालामबाय। बेहाय अपेन खालामखांनायनि उनाव बेहाय बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। बेलेन्स 137.62 बेलेन्स दङ आरो आंनि बे गुबुन मोनसे चेनेलनि बे थांनाय मासनि बे पेमेन्ट, बाट आंनाव दा आङो बे पेमेन्टखौ आंनि बे बेंक फैबाय थानाय आं मोनबाय थानाय आंनाव रिसिभ जाफैबाय थानाय बेंकखौ आङो होआलासिनो गुबुन बेंकखौ आं सोलायनो सानबाय। आङो SBI नि होनो सानबाय। सिगांना बेंक अफ इन्डियामोन। आं बेंक अफ इन्डिया एकाउन्टखौ आङो बे गुगल एडसेन्सजों ट्रान्स खालामला, मानो होनोब्ला बेयाव माखासे प्रब्लेम फिउचाराव फैगोन बायदि आं मोनदों। बेनि थाखायनो आङो आंनि बे खाथिनिनो ब्रान्चनि खाथिनिनो CSB नि जनधन SBI एकाउन्टखौ आं बेयाव साबमिट खालामनो सानदों आरो आसा खालामो बे साबमिट खालामनायाबो थारैनो मोजां जागोन आरो नेक्स्ट बे पेमेन्टआ आंनि बे एकाउन्टआव फैफिनगोन होननानै। अके, अब्ला बेफोरबायदि श' जानायनि उनाव नैबेयाव 3 डट दङ लोगोफोर बेलेन्सनि आगदाथिं, बेहाय 3 डटआव क्लिक खालामनानै भिउ पेमेन्ट्स नुगोन नोंथाङा। आं जुम खालामना खिन्थानि। आङो बेयाव बेलेन्सनि 3 डटआव आं क्लिक खालामबाय। बेयाव भिउ पेमेन्ट्स फैगोन। बे भिउ पेमेन्ट्सआव क्लिक खालामनांगोन। अके, भिउ पेमेन्ट्सआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन। फैनायनि उनाव दानिया बेहाय बिदि फैगोन हाउ इउ गेट पेड। अके, बेयाव बेंक ट्रान्सफार टु बेंक एकाउन्ट दङ। बे आंनि एकाउन्ट नाम्बार बेंक अफ इन्डियानि। अब्ला बेयाव मेनेज पेमेन्ट मेथड्स बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। अके, बेयाव पेमेन्ट्सआव बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। हमनानै ला बेहाय रिमुभ दं मोनसे आरो मोनसे इडिट दङ आरो मोनसे एड पेमेन्ट मेथड दङ। अके, बे प्रसेसखौ खालामोब्ला नोंथाङा 21 डेटनि जिखुनु जाया मासनि 21 डेटनि सिगां खालामनांगोन आरो 25 सिम मोनहैनाङा, मानो होनबा 25आव पेमेन्टआ रिलिज जायो। बिनि थाखायनो जा हायो 21 नि सिगां नोंथाङा खालामनांगोन। 15, 16, 17 बेफोरबायदि डेटआव नोंथाङा खालामनांगोन आरो जुदि 21 नि उनाव 25 नि गेजेराव जुदि नोंथाङा खालामोब्ला बे पेमेन्टआ हल्ड जानो हागौ। नेक्स्ट मान्थआवसो नोंथाङा मोननो हागौ, मानो होनब्ला बे मोनसे टाइम जे 21 निफ्राय लानानै 25 नि गेजेराव इउट्यूबनि फैसाया बेंक एकाउन्टआव हाबफैयो। बिनि थाखायनो आङो दिनैनो बेखौ आं साबमिट खालामनो सानबाय। लोगोसे नोंथांमोननोबो खिन्थानो सानदों बोरैहाय आं गोदान बेंक एकाउन्टखौ इडिट खालामगोन, नङा होमबा? बेहाय दङ मोनसे दङ रिमुभ आरो मोनसे दङ इडिट आरो सेकेन्ड स्टेपाव दङ, सेकेन्ड खथायाव दङ एड पेमेन्ट मेथड। अके, बेयाव नोंथाङा जुदि बेंकआव माबाफोर चेन्जिं खालामनो गोनांब्ला बे इडिटआव क्लिक खालामनांगोन। अके, आरो जुदि जेबो चेन्जिं खालामनो गोनां गैया अब्ला नोंथाङा गोदान बेंक एकाउन्ट होनो सानदों अब्ला नैबे एड पेमेन्ट मेथडआव क्लिक खालामनांगोन। बेहाय आं क्लिक खालामबाय। अके, बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। बेयाव मोनसे फर्म फैगोन। बे फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामनांसिगौ दा। अब्ला बेखौ बोरै फिलआप खालामगोन नोंथाङा नायलांदो। बेनिफिसियारि आइडि अप्सनेल आरो नेम अन बेंक एकाउन्ट। ठीक है, बेंक एकाउन्टनि नामखौ नोंथाङा बेयाव सिगाङावनो होग्रोनांगोन। नोंथाङा मा नामजों नोंथांनि बेंक एकाउन्ट खुलिदों अब्ला बे बेंकनि नामखौ बेयाव आङो होनोसै। बेयाव नोंथाङा नोंथांनि जुदि गुबुन बेंक गैयाब्लाबो नोंथांनि परिबारनि 18 बोसोर जानायनि आपनि बेंक एकाउन्टखौ बेयाव होजायो, बाट बिनिफ्राय माने लाइफ टाइमसिम बिनिफ्राय नोंथाङा पेमेन्टखौ लाबाय थानो हाया। खनसे बा खननै बा खनथाम बेफोरबायदि पेमेन्ट लानो हागोन बिनिफ्राय, नाथाय नोंथांनि फिक्स एकाउन्ट जाथारनांगोन। अब्ला आं बेयाव आंनि नामखौ होनोसै। आं बे फर्मखौ फिलआप खालामग्रोनि। आं फिलआप खालामनायनि सिगां नोंथांनो खिन्थागोन
बेयाव फार्स्टआवनो दङ नेम अन बेंक एकाउन्टआव नोंथाङा मा नाम दोनदों बे नामखौ होनांगोन आरो सेकेन्डआव दङ बेंक नेम नोंथांनि बेंकआ मानि SBI निबा SBI बेंक अफ इन्डिया निबा बेंक अफ इन्डिया बेफोरबायदि बेंकनि नाम बेयाव होनांगोन सेकेन्डआव आरो थार्डआव IFSC कोड होनांगोन ओमफ्राय फोर्थआव दङ स्विफ्ट BIC कोड स्विफ्ट कोडआ जोबोद इम्पर्टेन्ट लोगोफोर आं बिनि सोमोन्दै आं भिडिअखौ आं सिगाङाव बानायखाबाय स्विफ्ट कोडखौ अनलाइनाव माब्रैहाय नोंथाङा सार्च खालामनानै लानो हायो बिनि बागैबो नोंथाङा मिन्थिनानै मोनगोन आरो गुबुन दङ एकाउन्ट नाम्बार बिनिफ्राय रिटाइप एकाउन्ट नाम्बार ओमफ्राय बिनिफ्राय नोंथाङा सेभ खालामबानो बे जागोन आरोखि अब्ला आं बे फर्मखौ फिलआप खालामग्रोनि फटाफट अके आं बेहाय फिलआप खालामबाय आंनि बे एड्रेसखौ फिलआप खालामबाय आं बेयाव स्विफ्ट कोडखौबो आङो मोजाङैनो होखाबाय दानिया नैबे गाहायाव दङ मोनसे बक्स दङ सेट एज प्राइमारि पेमेन्ट मेथड बेयाव नोंथाङा टिक मार्क होनांगोन टिक मार्क होनानै बेयाव सेभ खालामब्लानो नोंथांनि बेंक डिटेल्सआ बेयाव एड जाबाय आरोखि बेंक डिटेलखौ माबोरैहाय एडिट खालामो बिनि सोमोन्दैबो आं दा बे भिडिअआवनो आं खिन्थागोन जुदि बे बेंकआव नोंथाङा सोलायनो गोनां गैया माबाफोर एडिट खालामनो गोनां दं नामा मिस्टेक जादों बा माबा मोनसे नोंथांनि स्पेलिंफ्रा गोरोन्थि जादोंब्ला बेखौबो एडिट खालामनो हायो अके आं बेयाव सेभ खालामबाय अके सेभ खालामनाय लोगो लोगो फार्स्टआव आंनि आं दासो एडिट खालामनाय बेंक एकाउन्टआ फार्स्टआव जाफैबाय आरो सिगाङाव थाखानाय बेंकआ बेहाय सेकेन्डआव थांबाय अब्ला बेयाव प्राइमारि जाबाय बे एकाउन्टआ दानिया सिगां जुदि नोंथाङा गोदान बेंक एकाउन्ट एड खालामा अब्ला पुरानायावनो माबाफोर एडिट खालामनो सानदों अब्ला बे एडिटआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन एडिटआव क्लिक खालामोब्ला नोंथांनि जिथु डिटेल्स बियो अपेन जागोन बेहाय नोंथाङा बेफोरबायदि एडिट खालामनो हागोन आरोखि नोंथांनि नामा मिस्टेक जादोंबा बे नामाव नोंथाङा कारेक्सन खालामनो हायो आरोखि बेफोरबायदि अके अब्ला आं बेखौ एडिट खालामनो सानाखै आं बेखौ जास्ट डिलेटसो खालामनो सानदों माने आं बेनिफ्राय बेखौ रिमुभ खालामसै दा आं बेखौ रिमुभ खालामनाय लोगो लोगो आं दासो साबमिट खालामनाय SBI एकाउन्टआ बेहाय फैबाय बेंक ट्रान्सफार टु बेंक एकाउन्ट लास्टनि एकाउन्ट नाम्बारा आंना 618 अके दानिया आं बेखौ रिमुभ खालामसै नैबे बेंक अफ इन्डियाखौ अके आं नैबेखौ रिमुभआव आं क्लिक खालामबाय आं बेखौ रिमुभआव क्लिक खालामबाय ओमफ्राय आरो खनसे रिमुभ खालामबावबाय रिमुभ खालामाबाबो दोनजायो नोंथांनाव प्राइमारिया बे सिगांनि नैबे दानि साबमिट खालामनाया प्राइमारि जानानै थाखाबाय अके अब्ला आं बेखौ रिमुभ खालामनायनि अके बे रिमुभ खालामनाय लोगो आंनि बे फार्स्ट बेंक अफ इन्डियानि बेंक एकाउन्टआ बिनिफ्राय रिमुभ जालांबाय आरो आं दासो साबमिट खालामनाय बेंकआ बेहाव एड जाबाय दानिया नेक्स्टआव आंनि बे मास 25आव जेसेबांखिनि आंनि डलार जादोंमोन बे डलारा नैबे दानि साबमिट खालामनाय बेंकआव हाबफैसिगोन अके लोगोफोर आरो माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहर आं बिनि सोमोन्दै भिडिअ लाबोबाय थागोन नेक्स्ट भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब आरो शेयार खालाम अके लोगोफोर अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै लादो जाहाथे बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअखौ नोंथाङा नुबाय थायो आं मोनफ्रोमबो भिडिअ आपल'ड खालामग्राफ्रामबो अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय टेक केयार